खुलुमबाय स्टुडियो आं दायो दं राजीब बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों बे जाहैबाय फेसबुकआव कुराननि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखाय पाकिस्तान हादोराव मोनसे गिदिर साजा फोसावदों गासै 7 मोनखो नंगौ फेसबुकआव कुराननि सोमोन्दै हेंथा बाथ्रा बुंनायनि सायाव 7 सुबुङा गोग्लैनांदों हेंथा बाथ्रा बुंनाय बा कुरानखौ मानहानि खालामनायनि थाखाय पाकिस्तान हादोरनि सालिया 7 लाइमोनफोरखौ बा 7 सोद्रोमाखौ गोख्रों दायनिगिरि फोसावदों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटी क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटी क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबीआई काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ईसीजी सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटी क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन